मानो दे। ओइ दाना लोमजादों गगा मोननायनि मेलेम बुलुम बुलुम नांगौ आंनो। लानथाथा गगा मोनथारलायबाय जोंहा। खानाया बिमा जाबाय नालाय खानायानो गजोबबाय दासो, ओमफ्राय लावफिनगासिनो नै। बिमा जाबाबो खानाय गलायलायो। हेलौ लोगोफोर, नै दायो मोनानि थाखाय दावदै भाजा एवदों आरोना। ओमफ्राय जोंहा नै बिथिं बिमाजों फिसाजों एवनायसो जागोन आरो, रुनायखौ जानो बादों होननानै बिमाजों आंजों जोंहा रुनाय जागोन आरो। ओमफ्राय बिसोर साथामा आरो एवगासिनो। ओमफ्राय नै पटल एसे एवबाय, दहायनि आलुजों नाजों ओंख्रियाबो एसे दंखायोमोन। ओमफ्राय आइमोना माइ गायहैदोंमोन ना, ओमफ्राय आइआ दानिसो फैदों। ओमफ्राय आइनो गाइखेर फुदुंनानै हैनो नागिरदों आरोना आङो, बाबाया लोंखांखाबाय, आइनोल' हैनोसै आरोना। दा नै बोराया बिथिं दावदै एवगासिनो। गाइखेर माखनखौ दोननांगौमोनलै, दहाय ओंखारदोंमोन एसे। हो? दैखौ फुदुंखाबाय। गाइखेरजों माबा दावदैजों आलुजोंसो संबाय आरो दावदैखौ होलाजोब्बाय। आंलाय मा आलु दावदै जाखोसो सानदों। एसे आंहा दावदै। अरखौ फिसा होनांगौ एसे। दावदैया बुगाय। न'नि दावदैया जायो। न'नि दावदैया आं हालदै होलायलायाखैमोन, कालारफुल जागोन होननानै। जाबायलै ना, आंना मोनबायदां, जाबायलै होनदां। जाबाय आंना दावदै एवनाया। खौ फुगारनो र', फुगारग्रोनो। मैयासो फुगारदोंमोन आं, मैला जाफिनजोबलायबाय। बे हालदै माबा दै एसे गोलैदेरनाय मानायानो मैला जाबाय थायो। मैयासो फुगारदोंमोन आङो। अखानायैनि भिडिअ लोगोफोर, नै आङो फुंनिफ्राय भिडिअ लायासै। फुङाव जि सुनानैनो जि हय जाखाबाय आङो फुङाव। ओमफ्राय दसे मामिखौ लाबाय, दायो ओंखाम ओंख्रि संनोसैलाय। नै आलु ओंख्रि हादों। मिसा। मिरामिसा। नोंना आखाइ हानाय, आखाइ बौनाया बोरैमोनलाय? गोजौआव थिखो। नै मैया आखाइ बौजादों, नायनाय मारैबा ब्लार जादोंलै। र' नैबे नै बिदिनो आलु माबा माबि हाफाबाय थाबाय दा, नायनाय बौजाबाय एसेनो। नै नों दा दांबावगोन नामा? हो, दांला। बेखौ नेथावथाव न' सिङावसो हाफैदों आरोना आङो। आलुखौ आलु हागासिनो आं हागोन। हर नै आलुआ, हर नै हर, आं नोंखौ थिखोखाबाय। आङो थाब थाब हानोसै, संनोसै। नै जोंहा। नों मैया मा हायामोन आखाइ बौजानाया? नै। मा हायामोन नोङो ओमफ्राय? आं आलु हादों नै। भिडिअखौनो लानो मोनलायलायला आंहा लोगोफोर। दाना नै ओंख्रिया जाबाय माबानो बुदजों आलुजों आरोना, लाब्रा मिरामिससो दिनै। जोंहाखौ सोरबा सोरबा जा बे ना बेदर जायो होनलायो कमेन्टआव। ओमफ्राय बिदिनो मोनजाखालि मोनजाखालि जायो आरो। ओमफ्राय आंबो माने भिडिअखौनो माने बेदर नाबाल' भिडिअ लानाय जायो आरोना बिदि। ओमफ्राय मिरामिसआव बारा लानाय जाया। ओमफ्राय नै मिरामिसबो जायो आरोना जोंहा लोगोफोर। जोंहा मिरामिसानो सप्तायाव खनथाम खनथाम जायो आरो मिरामिसा। दायो आङो मिरामिस नालाय दिनै संगासिनो नै आलुजों बुदजों। इदि आलु लाब्रा जायैया जोंहा जा गोबाव जाबायमोन आरोना, जाथाराखैमोन। ओमफ्राय आङो मैया आलुआबो दाख्लै मामिनि खानाय हानायाव बायनाया एसे एसे गाज्रि जादों आरोना आलुआ। ओमफ्राय आं दा ओमफ्राय संफिन संफिन संबाय, नङाबा गाज्रि जाजोबसिगोन आलुआनो, मारैबा दै सिनाय ना मामोनथाय। ओमफ्राय हामा जाहांबाय आरोना। ओमफ्राय बेखायनो आङो एसे थाब थाब संदों। मैया आङो माबाजों संदोंमोन ना, मा होनो, नाजों संदोंमोन आरोना, नाजों आलुजों लाब्रा। ओमफ्राय बोराया गोथाव मोननाय खोमा, दिनै बुदजों आलुजों संबाव दे जालायलांदों। ओंखायनो आङो बुदजों आलुजों संबाय आरोना। ओमफ्राय एवगासिनो आरामनो बेखौ, आराम एवनानैसो आङो दै होयो आरोना। एवनायावनो आराम एवखायो आङो। बिदिनो गोथाव मोननाय खोमा जोंहा बोराया, आलुजों बुदजों संनानै दोनबाव दे जालायलांदों। दिनै जाथाराखैमोन नालाय इदि आलु लाब्राखौ, ओमफ्राय संफिनलायबाय आङो दहायनि। ओमफ्राय फुंनि। खांख्रिखला भाजा दंखायो आरोना, भाजाखौ जेबो संला नै, खांख्रिखला भाजा दंखायो। आंबो जाखायाखै फुङाव, जि सुनायनो बेस्थ' दिनै खामानिया आंना। मोलेलेसो दाख्लैनिफ्रायनो जिखौनो सुनो मोनखायाखैमोन, ओमफ्राय दिनै सुनो मोनबाय आरोना। ओमफ्राय थेवब्लाबो सान्दुंआनो मोलेले नै। जिखौ सुस्रांजोब्बाय दहायो हाखु दाखु, फिसाजोखौ मबाइल नायहोनानै दोननांबाय, दसे लालायबाय सुलायबाय, ओमफ्राय सुखां माखां दुगैखां दसे लाबाय मामिखौ, ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संबाय आरोना। हिनजाव गोदानजों बामजाबाय होद। उन्दुनोसै। हिनजाव गोदाना गगा मोनदों, फिसाजोआ नै गगा मोनदों, फुथुलाजों गेलेहोबाय थादों आङो। गेले दे, ब्रि ब्रि जाफ्लालायो भिडिअ बानायबा। फुथुला आरिखौ लाहोनानै गेलेदों आरोना, ओमफ्राय फुथुलाजों गेलेनायाबो खालि हाबा होनायल' रोंगौ, जेबो रोङा, खालि हाबा होनायल' फैखागोन। ओमफ्राय आं दानि थांबा हिनजाव गोदानजों बामजादों आङो, हिनजाव गोदानजों बामजादों आङो लायबावनो, खालि बिदिल' गेलेयो, हाबा होनायल' गेलेयो, मिनिथावसो गथ'आनो। दै होनोसां। ओंखामबो जानखानोसै थाब थाबनो, दा दसेल' मोजां, दानो गाबगोन, दानो गाबगोन आरोना बेयो, दसेल' मोजां। ओमफ्राय देहायाबो सुख गैया, गगा मोनदों मानसिया, गगा मोनथारलायबाय, गगा मोननाया जा गोबावसैमोन, मोनफिनलायबाय आरोना। आं थाब थाब संनोसै, माइरं सुनानै लाग्रोनोसै आङो। दसेल' गेलेनायानो, ओमफ्राय गावखौ अनबाय थानांगौ, गावखौ बामबाय थानांगौ, गावजों थाफाबाय थानांगौ, नङाबानो दाय जायो। ओमफ्राय दा आङो मबाइलसो लाबाय थाखादोंमोन, ओमफ्राय दा फुथुलाजोंनो गेले होननानै फुथुलाखौ मोननै गारना मोननै होबोदों, ओमफ्राय बेखौनो हाबासो होगासिनो। जादजासो गथ'आ, मबाइलावनो नुयो नालाय, हाबानि बिमानि बिफानि हाबानि भिडिअ नायबाय थालायबावगोन। दे थुजाया बियो, दे नों रायज्लायलाय मबाइलब्रा, दे रायज्लायदो दे, दं बाबानि फुराना गोदोनि। दे हौवा गोदाना लोमजादों होना मानो दे। हौवा गोदाना लोमजादों, हिनजाव गाबबाय, जिखौ खोनालाय नोङो। हेलौ हेलौ हे बाबा, हेलौ, बियो जादों हेलौ बाबा, बिनिखौ खोनालाय, बिनिखौ खोना गोलावथार, बिनिखौ खोनाया फिसा फिसा थारलाय, खोनाखौ गुंग्राया साखोजोब्बाय। सासे फोरनो सासे। ए हे सासे हेलौ सासे हेलौ, हारसाखौ फोरनो, हारसाखौ। अ दे हरदे, हारसा रायज्लाय हरदे। अ दे दे हारसाखौ हरदो दे, एबाराव हारसा रायज्लाय हरदे। आङो हारसा गाइखेर हरनायाव आङो। दे। आङो माइ गुनि संसै। हारसाखौ फोरनो। दे। हारसा हरनाय। खाखेरा खाखेर आङो। जोब्बाय। ओमफ्राय हौवा गोदाना मा जादों होनदों नोंना? हौवा गोदाना, आंनि हौवा गोदाना मायबा जादों। मा जाखो नोंना हौवा गोदानालाय? अबे हिनजाव गोदान अबे हौवा गोदान? हा मबाइलखौ मानो बाव सोनानै लाखो नोङो? बिदिनो गेलेबाय थायो नै दसे दसे। हाव। आङो बेखौ मेलायाव लांनांगौ मबाइलखौ। माहाय लांनांगौ? मेलायाव लांनांगौ आङो। मेलायाव? मबाइलखौ। गुंग्रायजों मोदैजों जाजोब्बाय आयै फिसा हिनजाव, गगा मोनदों लान्थाथायानो। बोरो गुंग्राय फुगोन नामा? दो नै गुंग्राया। ओंखामा गाबलाय लांबाय आंना, फिसाजोजों दसे थाहैदोंमोन आं। हिनजाव गोदान माबा ओरै होनबाय थादों, ओरै हिनजाव गोदाना फिसाथा दख'ना लाबो बाबा, दख'ना लाबो होनबाय थादों आरो। ओमफ्राय जाथासो गथ'फोरजों गेलेफानांगौ। ओंखामा मोनबाय, ओंख्रिया माबायदि जाखो नायनोसै, ओंख्रियाबो जानोसै र', जेबो संला आङो, बेखौल' संगोन दिनै, भाजा दंखायो नालाय दहायनि, बेनो जागोन। जि लेंहरलायबायहाय आंखौ मानोबा, मानो आंखौ मा नांगौ? सोरनाव बिहरदों? सोरनाव बिहरखो? आङो जुस। जुस लोंनो? बा सोरनाव बिहरदों? आङो आसानियाव जुस लोङो होनदोंमोन आङो। ओमफ्राय लाबोआखै? माबाखौमोन। आयौ। दे हरलाय, फन हरबावलाय बाबानाव हरदो, बाबानाव एबाराव। ओइ। दे औ, बाबानाव हरदे। बाबा मुलि नांगौ आङो जादों। गगा मोननाय मुलि बिहरलाय दे। गगा मोननायनि मेलेम बुलुम बुलुम नांगौ आंनो। मोजां रायलाय, बाबाया रागा जोङो। देनाय बाबा, आंनो गगा मोननाय मुलि नांगौ होननांगौ रा, दे दे। ओइ, गगा मोननाय मुलि नांगौ आंनो। थुनाय थु थुदे मामि। थु थु न, हेल' हेल' होनदो न, रायलायदो थाब थाब। हेल' बाबा होन। हेल' हेल'। दे। ना फैगोन थना। होम? बेना फैया। आखाइ बिलाय आखाइ। बेना सारगोनानो। हो? बेना साबो। आखाइ दंबारा बिलाय अ बेना। बेना सानाबो बेना साना। बेनो बेना आखाइया आसाना। सानबो दङ। आंखौ अनलाय अनलाय एसे, आं अनजानो लुगैदों। नोंनि खानायखौ सोर सिनामोनलाय? बेखौ। नोंनि खानायखौ सोर सिना होनदों? खानायखौ सोर सिनामोन? आंखौ अन। जाबाय दे। जाबाय दे। गन्थंआव। जाबाय, गन्थं सन्थं खुदुम नांलायलालै, ओंखारदो। बेयाबो। जाबाय दे, जाबाय, ओंखारदो। बेयाबो। आयदै। बेयाबो। ओंखारदोलै, जाबाय। नोंनि खानायखौ खानो दे। खा। गोबारजों खागोन, खाजागोन ना खाजाया? खाजायो। होद, बे लान्थाथाया खाजायो आरो। नों गेलेदों? लान्थाथा गगा मोनथारलायबाय जोंहा। मा नांगौ? आसान नांगौ? आसान दंखायो नोंना। आसानखौ सोर बायामोनलाय? सोर बाया आसानखौ हा? मामि बायनाय ना? खानायानो नायजाथारला आंना, माबा गेंग्रे गेंग्रा जालाजोब्बाय। खानाया नायजाथारलाथ' र' बिमा जानानै आङो सिख्ला जाफिनसै। नै गेदा गेदि जाजोब्बाय खानाया, खोमायाव ओरै एथेबनानै लायो नालाय, खानायानो दासो लावफिनजोबदों। मामिनि माबानियाव गनाया, बिमा जाबाय नालाय खानायानो गजोब्बाय दासो, ओमफ्राय लावफिनगासिनो नै। बिमा जाबाबो खानाय गलायलायो। दे गान खनदो दे, आं नोंखौ लायगोन गाबै गाबै होननाया, दे खन। गाबै गाबै आंनि नाम बेखौ लांदो। अ बेखौ लायदो दे, गाबै गाबै गान खनना लायदो दे। नों गेलेथ' दे, आं ओंख्रि नायनो। हिनजाव गोदान खालाम खालाम गेलेबाय थायो बिदिनो, हिनजाव गोदान नैबे हौवा गोदाननो। नों गेलेथ' दे दल'नो, आङो ओंख्रि नायनानै फैनि र'। ओंख्रियाबा माबायदि मा जानानै दं आंना ओंख्रिया, दैयासो रानथाबजोबखो ना माखोथाय। आङो एसे रुइबावथों होननानै दै होलांबावदोंमोन।